हेलौ लोगोफोर, आरोबाव आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोदान बर' भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान बर' भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो मिथिगोन नोंथांमोना दिनैनि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। फैदो लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों मेगन बेखेवबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। बे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों दीपक बसुमतारी आरो प्रिति बर'। लोगोफोर, बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बिथांमोना नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामनानै होबाय। लोगोफोर, बे भिडिअनि भकालानो जादों कैलाश बर' आरो उषारानि ब्रह्म। बे भिडिअखौ नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बे भिडिअनि डिरेक्सनानो जादों एनजे नायन। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों DKB प्रडाक्शन। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ मोजां मोनो अब्ला भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, फैदो दिनैनि बे गोदान नेक्स्ट भिडिअनि आपडेटनि बागै। दिनैनि बे नेक्स्ट भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों अमा सावनाय। लोगोफोर, नोंथांमोना नैबे अमा सावनाय गोदान मिउजिक भिडिअखौ दासिमबो नायाखै अब्ला नोंथांमोना नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि कास्टिंआनो जादों फैला जे बरगयारी आरो सनिया दैमारी। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बेनु दैमारी आरो नयन बरगयारी। नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नायनानै लादो। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि डिरेक्सन आरो जुरुग्राफियानो जादों सोमावसार बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों फैला जे बरगयारी। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामनानै होदो।